Tayamफोराबो जाद्रायलांबाय ब्रा गुदामफोराबो डिस्टार्बलै थै टाइम गैयिफोराव सानबालाय मानसि गोसाब्रा देग्लायलाय बे साइकेल बोरायखौलाय बेसेबो सलायबाय थानो लोंलाय फैगौ मासाव दखाननि फैसाजोंनो मफिटखौ बायनोसै खोमालां फैनानै थाथ'लै नोङो आं दखान खुलिनोसै आयु होद हालेवनो थाथोलै चर भगबान कास्टमार आंनाव दिनै बांसिन फैलै सोरबा खोनाबाय नामाब्रा ए माथो बाखि जाग्रायासो फैलायबायलै खबला नोंनाव फैसा दंना गैयालै फैसाखौ बायनिफ्राय 10 थाखाल' खम लाबोदोंमोन आं दखाननि हरनाय अबेखौ बिस्कुटखौ ना स्लाइसखौ मिलिखौ सरबलखौ यो नो फैसाया नो खावला आइदि फुदुं नांदों गोथावनो सं मिथिया मेब्ला माला बाजि गोदान लाबोगोनब्रा फैसायानो गैयालै इनोथ' दानि सिख्लाफोरा माथो खेथें गायबानो फैया इनोथ' जादोलै Agina no dong na. Nei माथो आमाइसो जिराय फै जिरायथ' आमाइ आं साहा फुदुंनानै लायनि आमाइया जिरायथ' आं दखानाव थांनानै फैनि Azian sudah masa meski dong na? Mam kuli bos, mung kai bida kalau nih share kada gue bisa beda dong. Nusuk keadaan sebenarnya kan aku. Nusuk ada di bawah, tapi nggak bisa dong. Oh no. Sudah berapa lama kamu di Libya? Ang kutong kumis mo ba nimo? Mas gasa para singgalan. KO. Masa kejaru? Ada yang mau kami ni ada mama. Ang ni munga Rajiv ang Khagrabari kami ni. Ang nila matungmu. Ani mau jadi ada.